हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाहरबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ' लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअ'नि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। नोंथांमोना भिडिअ'खौ फारि फारि नायलांबाय था। जुदि नोंथांमोना जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानबा अननानै जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलावबो क्लिक खालामनानै अलाव होनानै ला। जोंनि इण्डियानाव 21 डेज लकडाउन होखांनायनि उनाव जोंनि इण्डियान गभार्नमेन्टआ बयनिसिमबो लकडाउनखौ मानिनानै सोलिनायनि थाखाय फ्रि लकडाउन सार्टिफिकेट प्रभाइड खालामदों। जुदि नोंथांमोना दासिमबो बे लकडाउन सार्टिफिकेटखौ गाव एप्लाइ खालामनानै एबा नोंथांमोना डाउनलड खालामनानै लायाखैबा नोंथांमोना डाउनलड खालामनानै ला। बे भिडिअ'खौ नोंथांमोना फारि फारि जागायनायनिफ्राय जोबजासे नाय आरो नोंथांमोना डाउनलड खालामाखैबा डाउनलड खालामनानै ला। नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय था। आं बोरै डाउनलड खालामनांगौ बिनि सोमोन्दै भिडिअ'नि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय। बियो अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना बेयावनो गाव गावनि 21 डेज लकडाउन मानिनानै सोलिनाय सार्टिफिकेटखौ बेयावनो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानांगोन। जुदि नोंथांमोना डाउनलड खालामनानै लायाखैबा खालामनानै लानो हागोन आरो नोंथांमोना बयनोबो खालामनानै होनो हागोन। बेयाव जुदि नोंथांमोना आं बिनि लिंकखौ भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होखागोन। बे लिंकआव फैनानै नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन। जुदि नोंथांमोननि मबाइला डेस्कटप साइट नङाबा नोंथांमोना बेयो मोनथाम क्रम ब्राउजाराव नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। बेयाव मोनथाम सिन नुनायाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नुदों नै बे डेस्कटप साइट, बेयाव डेस्कटप साइटआव राइट सिन होनानै ला। बेनि उनाव नोंथांमोना नैबाय नै बेयाव नोंथांमोना नुदों टेक प्लेटआव बेयाव क्लिक खालाम। बेयाव क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि एन्टारफेस फैगोन। नोंथांमोननि मोखाङाव बेबायदि एन्टारफेस फैगोन। बिनि उनाव नोंथाङा बेयाव सेलेक्टआव क्लिक खालाम। सेलेक्टआव क्लिक खालामनायनि उनाव जुदि नोंथाङा हौवा मानसिबा स्रियाव होदो आरो नोंथाङा जुदि हिनजाव हाबा जाबायबा श्रीमतियाव होदो। बे कुमारि बेखौ नांलायलाया जोङो। जुदि नोंथाङा आइजो सिख्लाफोरबा हाबा जायाखैबा नोंथाङा मिसआव होदो। जुदि हाबा जाबायबा नोंथांमोना श्रीमतियाव होनानै लाबानो जाबाय। बे श्रीमतियाव आरो हौवाफोरा स्रियाव होनानै लाबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामदो स्रियाव। बिनि उनाव नोंथाङा बेयाव नोंथांनि नाम लिरदो। नोंथांना मा नाम बेखौ नोंथाङा होदो। बिनि उनाव नोंथाङा हौवाना हिनजाव बेयाव सेलेक्ट खालामदो। हौवाबा मेलाव, हिनजावबा फेमेलाव। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि डेट अफ बार्थखौ होदो। बिनि उनाव नोंथाङा बेयाव नोंथांनि एरियानि पिन क'डखौ होदो। नोंथांनि पिन क'डआ मा बेखौ होबानो जाबाय। नोंथांनि पिन क'डखौ होदो। बिनि उनाव नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेट बेखौ सेलेक्ट खालामदो। जोंनिया जेन'बा आसाम सेलेक्ट खालामदो। बेयाव नोंथाङा गाव गावनि स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। बे अट'मेटिक फैखागोन। नोंथाङा मा डिस्ट्रिक्टनि बेखौ सेलेक्ट खालामदो। बिनि उनाव नोंथाङा जुदि नोंथांनाव इमेल आइडि दंबा नोंथाङा इमेल आइडि होनो हागोन। जुदि नोंथाङा इमेल आइडि गैयाबा होआबाबो जागोन। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होदो। बे मबाइल नाम्बारा गोनांथिथार। नोंथांनि मबाइलाव OTP थांगोन। बेयाव नोंथाङा नोंथांनि नाम्बारखौ होदो। आरो बेयाव बेजों लोगोसे नोंथाङा मा लेंगुवेजआव डकुमेन्टस लानो बेयाव सेलेक्टआव होबानो जाबाय। आं बेखौ फिलआप खालामनानै देखायग्रोनि। नोंथांमोना बोरै बोरै फिलआप खालामनांगौ। गासिबो फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेयाव नै राइट सिन होनांगोन। राइट सिन थाखागोन बेयाव। बिनि उनाव नोंथाङा बेयाव क्लिक खालामदो। प्रसेस फर लेंगुवेज सेलेक्सनाव क्लिक खालाम। नेटआ स्ल'। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि एन्टारफेस फैगोन। नोंथाङा बेयाव सेलेक्ट खालामबानो जाबाय। नोंथाङा मा लेंगुवेजनि नोंथाङा नोंथांनि डकुमेन्टसआव लिरनो बेयाव होदो। हिन्दी नङाबा इंलिस जायखिजाया नोंथाङा मोनसे सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव मोननै लेंगुवेजल' दं। नोंथाङा इंलिसाव सेलेक्ट खालामदो। जुदि हिन्दीबा हिन्दीआव सेलेक्ट खालामदो। बिनि उनाव नोंथाङा बेयाव क्लिक खालामदो। बेयाव नुदों नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना नुदों ने बेयाव माखासे लिरनाय दं आइसेल माने नोंथाङा 21 डेजफोरखौ मानिनानै सोलिदों। बेखौ नोंथाङा बेयाव होनाय दं। नोंथांमोना बेयाव फरायनो हागोन। गोजौआव बेयाव बेबायदि लिरनाय दं। नोंथांमोना बेखौ फरायनो गोसोबा फरायनो हागोन। बेयाव नोंथांमोना जेन'बा नोंथाङा 21 डेजखौ गभार्नमेन्टनि होनाय बायदि रुल बायदि नोंथाङा मानिदों बेखौ बेयाव लिरदों। नोंथांमोना बिनि उनाव नैबेहाय क्लिक खालामदो। नै बेयाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांनि मबाइलाव OTP थांखादों। जेखौ नों रेजिस्टार दहाय होदोंमोन बेयाव नोंथांनाव OTP नाम्बार थांगोन। नोंथांमोना नुखादों गोजौआव OTP फैनाय दहाय। बेखौ नोंथाङा बेयाव होदो। नोंथांनि मबाइल जायखौ नों होदोंमोन बेयाव OTP थांगोन। आं बेयाव होग्रोनोसै। नोंथाङा OTPखौ होखांनायनि उनाव बे साबमिटआव क्लिक खालाम। नेटआ स्ल'। साबमिटआव क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि एन्टारफेस फैगोन। नै बे सार्टिफिकेटआव नोंथांनि नाम
बेयाव नोंथांनि सार्टिफिकेटआव नोंथांनि नाम आरो नोंथाङा बेयाव नुखादों नै नोंथांनि नाम बेयाव नोंथांनि सार्टिफिकेटआव नोंथांनि नाम लोगोसे गाहायाव नोंथाङा बोख्लायनानै नायनो हागोन। बेयाव गोबां अपसन दं नै नोंथांमोना बेबायदि सार्टिफिकेटखौ गावनि सार्टिफिकेटखौ डाउनलड खालामना लानो हागोन। नोंथांनि मबाइलाव लिंक हरनाय आरो नोंथाङा प्रिन्ट खालामनानै डाउनलड बिदि खालामनो हागोन। नोंथाङा इमेइलाव हरनोबाबो इमेइलाव बे सार्टिफिकेटखौ हरनो हागोन। नोंथाङा जुदि डाउनलड खालामनोबा बे प्रिन्ट एन्ड डाउनलड सार्टिफिकेटआव क्लिक खालामना होदो। अब्लानो नोंथांनाव PDF डाउनलड जागोन। नैबेयाव नोंथांमोना नुदों डाउनलड, बे डाउनलडआव क्लिक खालामबानो जाबाय। बे डाउनलडआव क्लिक खालामदो नोंथांमोना, होमब्लानो अट'मेटिक नोंथांनि मबाइलाव डाउनलड जागोन। नोंथाङा बेखौ अपेन खालामनानै नायदो। बेयाव नोंथांमोना नुगोन नै मिनिस्ट्रि अफ इलेक्ट्रनिक एन्ड इनफरमेसन टेक्न'लजि, बेयाव गभार्नमेन्टनि थाखागोन। बेयाव नोंथांनि नाम आरो बेयाव नै बारक'ड थागोन माला डाउनलड खालामनाय। जुदि नोंथांमोना डाउनलड खालामनो रोङाबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर, आरो नोंथांमोना जुदि डाउनलड खालामाखैबा डाउनलड खालामनानै ला, आरो नोंथांमोना हागौमानि बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो डाउनलड खालामनानै लानो हायो। दिनैनि भिडिअ एसेनोसै, नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। थेंक इउ। जुदि नोंथांमोना जोंनि चेनेलाव गोदान, अननानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालाम। थेंक इउ।